हेलो लोगोफोर, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ एनादार भिडिअ। स' लोगोफोर, नोंथांमोना नायगासिनो दङ बड' लेंगुवेज जिके यूट्यूब चैनल। स' नोंथांमोना फार्स्टआवनो आंनि बे चैनेलाव गोदानब्ला अन्नानै चैनेलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। स' गासै भिउवार्स, नोंथांमोन जों दिनै सावरायगोन रुपसि एयारपर्ट बिटिआरनि गोसोखांथाव सान। क'क्राझाराव थानाय रुपसि बिरखं गाथोन एयारपर्टआव 8 मे 2021 इं अक्ट'खालि फ्लाइ बिग मुंनि एयारलाइनआ बाफैजेनो आरो जाफुंसारो। मुंख'नो गोनांदि बे रुपसि एयारफील्डखौ नैथि बुहुमनि दावहा समाव ब्रिटिशफोरा गावग्रा मुवा, मानसि आरो रैखाथि बायखि हानजा दोनफैनाय थांखियै 1980 मायथाइयावनो बानायजेनदोंमोन। टकिय' अलिम्पिकआव भारतनि हिन्दुस्तानी वे मेथाइ। भारतनि मुंदांखा मेथाइ सुजुगिरि ए.आर. रहमाननि सुजुनाय हिन्दुस्तानी वे मेथाइखौ 2021 टकिय' अलिम्पिकआव रोजाबनाय जायो। मेथाइखौ रोजाबनो अनान्या बिरलाआ टकिय' अलिम्पिक गेम्स 2021 आव भारतनि देरहासार। सायखम मीराबाई चानू, सा-सानजा भारतनि मणिपुर इम्फलनि थागिबि सायखम मीराबाई चानूआ 2021 मायथाइनि जापाननि टकिय'आव खुंनाय अलिम्पिक गेलेमु बादायलायनायाव सिलभार मेडेल देरहासार जानानै भारतनि देरगाथाव खौरां लाबोयो। बिथांनि जोनोमा जादोंमोन 1994 इं मायथाइनि 8 आगस्तखालि। बिथाङा सासे गिलिर दिखांग्रा वेइट लिफ्टार 49 केजि गेलेगिरि। लाभलिना बरग'हाय 2 अक्ट'बर 1997 इं मायथाइयाव गलाघाट जिल्लायाव जोनोम मोननाय लाभलिना बरग'हायआ जापान हादराव खुंजानाय टकिय' अलिम्पिक 2021 सौलायनाय बक्सिं आयदायाव बादायलायनानै ब्रन्जनि मेडेल देरहानो हानाया थारैनो भारत हादरजों लोगोसे आसाम हादरसानि गिबि बक्सार हिसाबै गोग्गानाय आरो देरगानाय रादाब लाबोबाय। बिनि अनगायैबो बिथाङा 2018 इं मायथाइयाव आइबा वमेन्स वर्ल्ड बक्सिं 2021 आरो 2019 इं मायथाइयाव आइबा वमेन्स वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिप देरहाखांबाय। रायखांनो गोनांदि 2020 इं मायथाइयाव भारत सरकारा बिथांनो सनमान गोनां मेजर ध्यान चन्द्र खेल रत्न बान्था होनाय जायो। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।